नै या बिमाया दासो खि सुनो मोनदो आंथ' दा फिसालानि खिखौ बाथोन बायदि जानोबो हायो सातनि एसे एसे लानानै मुगिखाया आरो आं दे बरिया साहा होदो नै या जि मोजां अरोना अरा इसोरो बरिया गुड मर्निं एभ्रिवान वेलकाम टू माय यूट्यूब चैनल तो दिनै लास्ट डे जोङो ओमफ्राय गाबोन मर्निं ओंखारलांसिगोन गुवाहाटीयाव चेकआप दङ हिन्जावनि तो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्टिं जागोन गुसु गुसु नेया निहेर गोलैना दंखायो जोंनि जाथ' बारा गुसु नंला दां नियाथ' बिराद गुसु ना जायै जायै बालायलांबाय आरो ओरैबायदि ना जाबाय बे फुख्रिनिफ्राय उफ बोग्रिलांनांगोन दायो लाल चा लोंनोसै गुफुर बिस्कुट आंबो चाय लोंनि गुफुर गुफुर बिस्कुट आरो ना इयो जानोसै ओमफ्राय बाबानि बुलेटखौ साफा खालामगासिनो दङ निया बिराद साफा खालामदों मालाय दायो साहा लोंनानै फिसालाखौ एसे सान्दुं सायहोदो आरो ना सान्दुङाव लाखिनांगौनो दा मर्निंनि सान्दुं एसे गोलैबा मोजां आरो ना बेखायनो सान्दुङाव जिरायदों नै गाइखेर साहा लाबोलायबाय आरो लाल साहा लोंबायमोन गाइखेर साहा नै या बिमाया दासो खि सुनो मोनदो बिमा बिफा जाबासो मिथिगोन नालाय दायो बिमा जानायखौ मिथिदो आरो ना हगारगासिनो दङ ने आलो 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 अनो आलो आलो आंथ' दा फिसालानि खिखौ बाथोन बायदि जानोबो हायो सातनि एसे एसे लानानै मुगिखाया आरो आं बाथोन बायदि लानानै या एग्रे बेग्रे बोग्रि नाय रानना दंमोन बे थिं सायाव दे बरिया साहा होदो आं लाल सासो लोङो लाल साखौनो बानायबाय आंनो जेखौ नाङा आंनो बै क्रिमफोरखौल' जाला बां जानोसै साहा लोंनोसै जोंहा जिरायना लोगोजों जानोसै आंहा नै या माइरं लांनो रेडि बेबो लाजाया बेबो लाजाया माथो बिसोरो दे थांना जाहैदो बरिया दे बाय बाय दे बेगा थालांगोन दे नैनो बेगा दङ दंनायाथ' एसे ना बाबु फैसा दंबा लाखिखाजोबबाय दुइ खेबलायबाय आरो खेबबाय खालामदो दे बाबा एसे खेबनायनि होदो नामा दे फैबानो जाबाय बाय बाय जेबो गैया जोंनाव गाबोन चेकआप दङ जोंहा चेकआपआव लांनांगौ ओमफ्राय नैया माइरंबो लांफागोन नै या जोंना बाबुनि निउ गिफ्ट हागिस लाबोबाय निया हागिस होबा बिराद मोजां मोनो जोंहा ना हागिस लाबोदों ओमफ्राय आरो नै गस्लाबो जि मोजां मोजां लाबोदों बाबुना आयै किउट किउटथार जा किउट किउट बरिया बरिया आबार रियानसासो बासिना हरदोंनो किउट किउट गरमावबो गाननो हाखाबाय वाव इदि किउटथारलै माला गानहोनो मोनबावनांगौ इखौ बाबुखौ बाबु सक्सफोरा नैया माला गानहोनो मोननांगौलै सना जा किउट थेंक इउ लाबोनायनि थाखाय थेंक इउ मादै सना दायो मर्निंनि ओंखाम जायाखै मर्निंनि ओंखामाबो
निमन्त्रन दं आरोना आइ फिसानाव बेनियाव दाउ बेदर दं दा गोगोम थेब्रे जानो थांगासिनो दङ दसे उनाव नायबाय थादो भिडिअखौ दायोनिया बिमाया नेगासिनो दङ फिसाज्लाया बरिया बिन्दास उन्दुना दङ दायो बाबुनो बेखौ जाहोगासिनो दङ आफ्टार मिल्क कोल्ड रेडि खालामनोसै आं बर' गैया माथो बानायनोसै आं बाबुनि थाखाय 30 ml बानायनि फिलिप्सनि बियो फिलिप्सनि रेडि बेखौ होनोसै बास दैया एसे गुदुं नालाय बेखौ दुंब्रुब्रु दैयाव सोमना दोनबाय दसे होमबाना गुसु जागोन बारा गुदुंखौ होनो हाया स्टार्टरायाव दायो जों ओंखाम जानो थांसै बाबाजों आंजों लेंहरबाय ओंखाम खुरबायनो चलो जों मिरामिस तिरामिस गैया हख्लायगोन दा दैनि सेराव जानोसै दिनै आइ फिसालानाव ओंखाम लकेल दाउजों जाबायना इथिंसो दे फिसाबो रावबो गैया सानैल' बिमा फिसा टाइम बाराखै दे रेडि खालामना दोनदो न'आव लुसिगोनदां हिसाबै सेन्देल सोयोना सोआलै सोला दे गैया ओंखामा पुरा रेडि दै सै रेडि फान्थाव फ्राय दालि पापर निया ओइनै दाउ जा सेंग्रा देरनांगोन नों थाबनो बा मोनबाथ' आरो पुरा खारगोनसो मोनबा हाबायाव ओंखायनो थांदोंमोन आं सुबिदा होथ्रा दे नै लकेल दा जानोसै आनै एम्फौ नुनिया मा एम्फौ होनना बुङो बेखौ गयनि एम्फौआ गुनजेरा जाग्राया गुनजेर गैलादां गुनजेर मोजां देखायनि आं जानाय जोबाखै नै लाथा एम्फौ बायदि आरो एखे जानो बिराद गोथाव बेयो हारसिंनो जाबाय 11ता मोनबाय नै 10 11ता नै जि मोजां अरोना अरा इसोरो नै खुगाया नाय नैया बाबा इतना सुंदर बिराद जागोन दायो मैयाबो जाबाय नै बे फांसेयावनो 11ता ना 12ता मोनबाय ओमफ्राय बे फांसेयाव नायनोसै ओरै मोनोना मोना जात्रा मासे मानबाय आरो बिसोरो चलो मैनि भिटामिन बुस्थु होबाय जागोन ना जाला बरिया लाखा मा बरिया मा दायो लकेल दाउजों मर्निंनो ओंखाम जाबाय मर्निं माने दायो 11ता बारबाय 11ता बारबाय ओमफ्राय एम्फौ आंथ' जाया बाबाया दोब्बो जागोन दायो कापसे लाना बेनो होनोसै
ओरैनो दुलायनो फैयोहाय थुलुंगा बगुरि जोबा आं दुगैया सानदोंमोन दा दुगैयाबा बोरै गथ'खौ बाबसो बांबावगोनसो मारैबा हाद्रिनाया मादै गोथावथार ओमफ्राय नै बगुरि जानोसै आं बानलु संख्रि लाना बरियानो बोरमायानो मोजां मोनो बिदि बिलाइ गोरानखौ जायो दैयानो बांद्राय फिसाफोर अपारेसनाव दै बांद्रायनिखायनो आङो